खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। भार्जिन जेकबा आरो सेलमेट रानी बर'नो बर' रेबग्रा जथुमा हामलायनाय जासिदों। जागिरदआव हाग्रानि मैदेरजों सासे बुथारजादों। गलाघाटआव गोबां हेर'इन नोगोद 1,34,000 रांजों लोगोसे सासे हमजादों। रजनी बसुमतारीजों दैदेनजानाय बर'नि आबुं सावथुन गराय फाख्रिया ओंखारबाय। गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों एबसुआ। बास गाग्लोबनाय थिउरियाखौ हमनो जम्मु काश्मीर पुलिसआ सावगारि फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गागि आइजो लिरगिरि भार्जिन जेकबा मोसाहारिया देग्लाय 2024 मायथाइनि साहित्य अकादेमि खुदिया बान्थाखौ गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब बुहुमा बयनिबो आरो लाइमोन लिरगिरि सेलमेट रानी बर'आ साहित्य अकादेमि लाइमोन बान्था 2024 खौ गाव सुजुनाय सायख्लुम सुंद' सल'नि सायाव बान्था मोननो हानायाव बर' रेबग्रा जथुमा जोबोद गोजोननाय फोरमायदों। बर' रेबग्रा जथुमा 2024 मायथाइनि साहित्य अकादेमि खुदिया बान्थाखौ मोननो हानाय आइजो लिरगिरि भार्जिन जेकबा मोसाहारिया बुहुमा बयनिबो खन्थाइ आरो 2024 मायथाइनि साहित्य अकादेमि लाइमोन बान्था मोननो हानाय लिरगिरि सेलमेट रानी बर'नि सायख्लुम सुंद' सल'नि सायाव बान्था मोननायाव सानैनोबो हामलायनाय जासिदों। इयुन समाव बिथांमोननिफ्राय थारैनो बायदि आयदानि बर' राव थुनलाइ सुजुनाय मोनबावगोन आरो बर' राव थुनलाइनि बाख्रिया बांसिनै आबुं जाबावगोन होननानै बर' रेबग्रा जथुमा मिजिंथियो होननानै आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी बिथांमोना फोरमायथिदों। मरिगाव जिल्लानि जागिर टर्मटलाव हाग्रानि मैदेरा महाखली गामिनि सासे सुबुंखौ बुथारलांदों। बुथार जानाय सुबुंनि मुंखौ समर टेरेन होननानै सिनायथि होदों। समर टेरेनखौ हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो फैनानै बुथारलांदों। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै जायगानि बयबो सुबुङा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो हाग्रा बिफाना जाहाथे उननि समाव नांगौबायदि राहा लायो बेखौ खावलायदों। मानो होनोब्ला आथिखालाव हाग्रानि मैदेरा गामियाव आदार नागिरनानै फैनाया बांलांनो हमदों। बेनिखायनो हाग्रा बिफाना मैदेरखौ होबथानायनि राहा खालामनायखौ हास्थायदों रायजो राजाया। गलाघाटआव पुलिसनि सिग्रोमनायाव सासे सुबुङा गोबां बिबांनि हेर'इन आरो नोगोद 1,34,000 रांजों लोगोसे हमजादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे स्कुटिखौ सिग्रोमनायाव 72.29 ग्राम हेर'इन आरो 1.415 किल'ग्राम गान्जा नोगोद 1,34,000 रांखौ पुलिसआ जब्द खालामनो हायो। बेनि उनाव बे खामानियाव लोब्बा थानाय ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामो आरो आयेन बायदियै दायनिगिरिखौ सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव जोबथेसालियाव दैथायहरो। रजनी बसुमतारीजों दैदेनजानाय बर'नि आबुं सावथुन गराय फाख्रिया आसामनि गुबुन गुबुन सिनेमा हलाव ओंखारबाय। नायगिरिफोरनि थाखाय गुबुन गुबुन सिनेमा हलाव दिन्थिफुंनो खाबु खालामनाय जादों। क'क्राझारनि गल्ड सिनेमा हल, सापागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हल, बङाइगाव बिश्वनाथ सारियाली, टंला, गुवाहाटी खृष्टान बस्ती, रङिया बायदि जायगायाव दिन्थिफुंनो खाबु खालामनाय जादों। रजनी बसुमतारीनि बे थामथि सावथुन गराय फाख्रियाव सासेबो हौवा गैया आरो गासैबो फावगिरिफोरा आइजोफोरजोब होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा सालबारिनि साउदुरपिटा आन्सलिक बर' मावखुलियाव खोला बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव सनिबार फुंनि 10 रिंगासो समाव मेहेरगोनाङै 2024 इं मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगोसे रेडिअ आर्टिस्ट राजमन बसुमतारी, शिव बोराइ बर' फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमान सरगियारि, सिआरसिसिनि कृतुल रामसियारि आरो लोगोसे
दखरा दुलाराय बर' फरायसानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। बे बरायनाय आरो मान बावनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया खौरांगिरिनि सोंलुआव क्लाब बिजनि दखरा एबसुआ 2024 इं मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनायाव बाहागो लाफैनानै गोजोननाय फोरमायदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों साउदुरपिटा हालामाव सोलायनाया एसेब्लाबो फैगोनखौ मिजिंथिदों। जायफोर फरायसाफोरा बरायजानो मोननानै गोसोआव एसेब्लाबो थुलुंगानाय मोनगोन, इयुननि मोनफ्रोमबो आगानाव हान्थिनो थाखाय साखा-फारा थियारि खालामनो थाखाय मोनसे थुलुंगाखां मोनदों। जम्मु आरो काश्मीरनि खोला बाहागो जम्मु ओनसोलनि रियासी जिल्लायाव सा 51 धोरोमारि हान्थिगिरि गाखोनाय बासखौ गाग्लोबनानै सा 10नि जिउ फोजोबनाय आरो सा 41खौ जोखोम खालामनाय थिउरियाखौ हमनो थाखाय पुलिसआ दायनिगिरिनि महर सावगारि बोनानै फोसावदों आरो लोगोसेनो खौरां होनो हायोब्ला 20 लाख रां बान्था होगोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि आथिखालाव खोला जम्मु काश्मीर ओनसोलनि काठुआ जिल्ला, धौडा जिल्ला आरो रियासी जिल्लायाव थांनाय 72 घन्टानि गेजेराव पाकिस्ताननिफ्राय एलअसि बारबोनानै फैनाय लश्कर-ए-तयबा थिउरियानि खेबथाम गोजो गाग्लोबनायाव रैखाथि हानजा आरो रायजो-राजाखौ दलरै थानो होआखै। रियासी जिल्लायाव गंसे बासखौ गाग्लोबनानै गासै सा 10 हान्थियारिखौ बुथारग्रोदोंमोन आरो सा 41खौ जोखोम खालामदोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।